Orang kini tangga orang kita kali mana? जों दिनै दिल्लीयाव थांबाय खानो जोंनि बाग्रा महाराजानि बाङै जोंनि हानि बाङै जों प्रार्थना खालायै बनलावबो जों मथाइयाव थांनाय जायो आरो गुलिराय चिंग्रि राजा आश्रम जों दिनै बनि बाङै दियायै काहा ग्रोंके फिराव खालामथों होनै जों बनो प्रार्थना खालायो जोंनि महाराजा दै बायनाव लथों जोंनि हानो जों मावनि बाङै जों प्रार्थना खालायो आरो गुलिराय आश्रम हामबाय जत्न खुलुमबाय के Ini tanah bagi kita kayak mana?